हेलौ लोगोफोर, आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों। बे आबैनि चेनेलावहाय नाय आरोना, नोगोद हाइक जानानै दङ नै। बेखौ सोर खालामदों नोंथांमोना नुलांबाय थासिगोन आरोना। नायलांबाय था, आं दलर लाबाय थादों, हारसिंनो हाइट जागोन दे बे नाय। नायबाय था, हाइटआ ओंखारनायसो बे गाहायाव नाय। बेलाय नै, बेखौ सोर खालामदों नोंथांमोना नुलांगोन आरो, नायलांबाय थाबानो जाबाय। आं बेलेग आइडिजों दा आं हाबगासिनो दं आरो, नायलांबाय था। आं बेलेग आइडिजों हाबनो नागिरदों आरो। आंखौहाय माने आंनि आइडिया ब्लु गैया नालाय, बेनिखायनो आं बिनि माबायावहाय हाबनानै आं कमेन्ट हरगोन आरो, आंखौ हाइट खालामगोन ना खालामा। दा बे आइडिजों बिनि साब गैया नालाय, बेखायनो आं मेन चेनेलजों सोलायनानै आं मेन चेनेलनिफ्राय बेखौ शेयार खालामना लाग्रोनायसै बेनि लाइभखौ। ओमफ्राय आं आइडिजों हाबनायसै आरो। आं दा आइडिजों हाबबाय नै, आं आइडिजों कमेन्ट हरनायसै। खालामगोन ना खालामा नायदो आंखौहाय। आं कमेन्ट हरबाय। दा आंखौ खालामाखै आरो बियो। नायबाय था, दसे नायग्रोनि र', खालामो ना खालामा। दा बेखौ सार्च खालामबाय आङो, जोमाव अफिसियेल बोनानै। नोंथांमोना नायदो नै, जोमाव अफिसियेलनि नामा मा जानानै दङ नोंथांमोना नाय मोजाङै नै। जोमाव अफिसियेलनि नामा प्रिति बासु जानानै दं आरोना। नै नायलांबानो जाबाय, प्रिति बासु। दा बेखौ नायदो, बियो गावनि आइडिजोंनो हाइट खालामगौमोन आरो बियो, माने गावनि आइडिया गुबुनफोरनि लाइभआवहाय बारा ब्लु गैयिनि थाखाय बियो गावनि मेन चेनेलखौनो बियो माने ब्लु गोनांखाय आंनि नाम लानानै जायनो मोनो बिनि मानो ब्लु गैयैफोरनि फैनायखौ बा कमेन्ट हरनायखौ बियो हाइट खालामदों आरो। दा बे हाइट खालामनायाव नुखाबाय दा नोंसोरो सोर बे मानसियाखौहाय। आं आइडिजों हाबहैदों, आं आइडिजों हाबनायाव आंखौ खालामाखिसै। आं मेनजों फार्स्टआव आं हाबनायखाय आंखौ सानदों होननानै माने गावनि मेन चेनेलखौनो आंनि नाम लानानै बियो हाइट खालामहैबाय थादों। साथाम साब्रै मानसिखौ खालामदों आरो। बेनियाव आं जा डाइरेक्ट जोमाव अफिसियेल बोब्ला खालि बे प्रिति बासु बिनि माबा ओंखारफैयो आरोना, चेनेला नै प्रिति बासु नाम लालायनाय नै। दा बिदि नाम लायै लायै हाइट खालामगासिनो, माने आंखौ सानथों होननानै। आं रावनोबो हाइटबो खालामा, आं रावखौबो बरनामबो खालामा। दा नोंसोर नुखाबाय दा।